चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आवथायाव थानाय बिजनि दख'रानि मोनसे गोख्रों इउनिट कमिटि एबसु पानबारि इउनिट कमिटि एबसु आरो बिथांमोनजों जथायै सोमखोर मानास सेन्ट्रेल लाइब्रेरि एन्ड क्लाब बिथांमोना पानबारि इउनिट एबसुनि आवथायाव थानाय जिफोर गामिफोर दङ बे गामिफोरखौ लानानै बिथांमोना 27 आगस्टनिफ्राय जुरिजेननानै दिनै 5 सेप्टेम्बर बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां ट्रफि बिथांमोना बादाय होदों आरो बेवहाय फैनानै आं गोजोननाय मोन्दों आरो दिनै 5 सेप्टेम्बर दिनै जाबाय भारतारिफोरनि मोनसे मोजां गोथार सान दिनै 5 सेप्टेम्बर बयबो मिथिगौ बेखौ फोरोंगिरि सान होननानै बुंनाय जायो आरो बे फोरोंगिरि सानाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जायफोर फोरोंगिरिफ्रा हर सान हिउमेन रिसोर्स बानायनो थाखाय सुबुं सम्पद बानायनो थाखाय बिथांमोना गोग्गो सोलोंथाइ होबाय थादों आं बेनि थाखाय साफ्रोम फोरोंगिरि बिथांमोननो दुलाराय बर' फरायसा आफादनो साबायखर बावहरो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे खोथाखौ फोथायो जाय हारियाव बिर जोहोलावजो जोनोम जायो आरो बिथांमोनखौ जाय हारिया मान होनो रोङो बे हारियाव अरायबो बिर जोहोलावजो जोनोम जायो आरो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि मुंख्लंफोरा बर' हारिनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथायनि थाखाय बिथांमोना जि गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बर' हारिनि सिनायथि रैखाथिनि थाखाय जों सोमावसारदोंमोन बेवहाय बिथांमोना गावनि आगोमा जिउखौ बावसोमलांनानै बर' हारिखौ दिनै बे मोनसे थासारियाव लाबोबाय। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच एस स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 7676135188 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्ट अफ केक।